खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय जोबथारनायाव बलिउडनि मुंदांखा थामहिनबा किं खान शाहरुख खाना बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो धोनिसिन फावखुंगुरनि फारिलाइयाव सहैनो हाबाय। बलिउड मुलुगाव 33 बोसोर फाव खालामनायनि उनाव सुपारस्टारनि सम्पथिया दा $1.4 बिलियन जाबाय। थामहिनबा भारतारि राङाव 12,490 कौटि रां जाबाय। बे अनजिमाखौ 1 अक्ट'बर खालि हुरुन इन्डिया रिच लिस्ट 2025 फोसावनाय जादोंमोन। शाहरुख खाना भारतनि बयनिख्रुइबो धोनिसिन फावखुंगुर महरै गावनि मासिखौ सिगाङावनो लाखिखादोंमोन। बिथांनि फालांगि लोगो जूही चावला आरो बिथांनि नखरा 7,790 कौटि रांनि सम्पथिजों बे फारिलाइयावनो नैथि मासियाव दङ। मख'नो गोनांदि हुरुन इन्डिया रिच लिस्ट 2025 मख'नाय जादों दि 59 बोसोर बैसोनि शाहरुख खाना गिबि खेबनि थाखाय 12,490 कौटि रांनि सम्पथिजों बिलियनियार क्लाबाव हाबबाय। शाहरुख खाना टेलर स्विफ्ट 1.3 बिलियन आरो अर्नल्ड शार्जेनेगर 1.2 बिलियन, जेरी चानफेल 1.2 बिलियन आरो सेलेना गमेज 720 मिलियनजों लोगोसे गोबां हादोरनाङारि सेलिब्रिटिफोरनिख्रुइ धोनिसिन जानो हाबाय। नैथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय दाफुंजानाय CIDनि स्पेशल इनभेस्टिगेशन टीम थामहिनबा SITआ नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं। स्पेशल इनभेस्टिगेशन टीम जाय 1 अक्ट'बर खालारनि बुधबारनिफ्राय श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ सोंथि खालामगासिनो दं, लोगोसे गोबां गुबुनफोरखौबो सोंथि खालामगासिनो थानायखौ सुलुङाव फोरमायदों। दिनै शेखर ज्योति ग'स्वामीआ ब्रैथि खेबनि थाखाय CIDनि मावख'आव नुजाथिदोंमोन। जुबिननि लोगो देंखोगिरि शेखर ज्योति ग'स्वामीआ जुबिननि थैनाय समाव सिंगापुरनि लैथोआव जुबिनजों दंमोन। बेबायदिनो बै समाव जुबिननि खाथि सोमोन्दोआव थानाय चन्डीफान गार्गआबो दिनै फिन CIDनि मावख'आव नुजाथिफैदोंमोन। CID मावख'आव फैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रायज्लायनानै शेखर ज्योति ग'स्वामीआ ओरैबायदि बुंदों दि CIDआ घन्टासेनि गेजेराव फैनो बिथोन होनायनि उनाव दिनै बिसोरनि सिगाङाव नुजाथिनो थाखाय फैफिनबाय। दिनै मानो लिंहरदोंमोन बियो बेखौ मिथिया। बिथाङा सिगाङावनो खौरां बिजोंनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला नायबिजिरग्रा हान्जाया बिथांनाव दैखांनाय गासैबो सोंथिफोरनि फिननाय होदों। बिथाङा बुङो दि जेब्लानो नायबिजिरगिरि बिबानगिरिफ्रा बिथांनि नुजाथिनो गोनांथि जागोन अब्ला बिथाङा फैनानै नायबिजिरनायाव आबुङै सोमोन्दो लाखिगोन। दान्दिसे खनले सोंनाय फिननायजों मोगा-मोगि जागासिनो दं। गुबुन फारसेथिं नायबिजिरगिरि अफिसारनि बायदिब्ला मोन्नैनिफ्रायबो गोबां खौरां मोन्नाय जादों, जायनि जाहोनाव इन्डियान पेनेल क'डनि 103 दफाखौ बाहायनाय जादों। थामथि खौराङाव दङ दुर्गा फुजानि समावनो थांनाय मोनायाव नगाव जिल्लानि कुसुवा पुलिस थानानि सिङाव थानाय कामपुर बैथालांसु लामायाव थानाय सिंगिमारि साहा बागानाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जालाङो। इ-रिक्साया सौग्रावनायाव बिमल कसारी मुंनि सासे थाबायग्रा सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव थाबायनानै फैबाय थानाय समावनो इ-रिक्साजों सौदावनानै दुखुनांथावै जिउ गोमायो। जेब्ला सुबुङा मोनानि समाव फुजा मण्डपआव थांगासिनो दंमोन, अब्लानो बे समावनो इ-रिक्साया बिमल कसारीनाव सौग्रावफैदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांनि जिउ खहा जायो। जाथायनि उनाव कुसुवा पुलिसआ जाथाय जायगायाव सहैदोंमोन आरो गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय नगावआव दैथायहरनाय जादोंमोन। जाब्रबथायाव लोब्बा थानाय इ-रिक्सानि नम्बरा AS02 GR 3441। बेराफारसेथिं जाब्रबथाय सोमजिनाय इ-रिक्साखौ कुसुवा पुलिसआ जब्द खालामदों होनना सुलुङाव फोरमायदों। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजो आरो सासे लाइमोनजों लोगोसे गंसे नखरनि 3 सुबुंफोरा जोखोम जादों। जोखोम जानाय 3 सुबुंखौ गिबियाव हजा सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन, उनाव 3खौबो GMCHनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। दासिमबो 3निबो हालोदा जोबोद गोब्राब। गुबुन सासे लाइमोना मैदेरनि गाग्लोबनायजों थैनायनिफ्राय एसेयावनो बारग'नो हादोंमोन। लंकानि दर्जिसीट गामियाव हराव मासे मैदेरनि गाग्लोबनायावनो बे जाथाया जादोंमोन। जेब्ला मैदेरफ्रा न'-बां आरो सम्पथिफोरखौ फोजोबस्रांगासिनो एबा गाग्लोबगासिनो दंमोन, अब्लानो नखरा गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो ओंखारखोमादोंमोन। बे समावनो मैदेरनि गाग्लोबनायाव एखे नखरनि 3 सोद्रोमाया गोब्राबै जोखोम जादोंमोन। बेरगावआव एबसुआ गान्धी जयन्ती फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेरगावनि बिष्णु राभा माल्टि कमप्लेक्स नब्लांनि मोखाङाव 152थि गान्धी जयन्ती सान फालिदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गान्धीनि सावमुआव बिबार बावो। हाबाफारियाव मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारि, उदालगुरि जिल्लानि आफादगिरि कर्नेलियास दैमारि, बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि निरेन दैमारि, गाहाय नेहाथारि मेहेरसा बर'जों लोगोसे बेरगाव, टंला, खैराबारि, काग्राबारि, डिमाकुसि बायदि दख'रानि फरायसा दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायनि सायाव SITआ नायबिजिरनायखौ गोख्रोङै खालामगासिनो दं।
बावैसो सिगां CIDआ नर्थ इस्ट फेस्टिभेलजों सोमोन्दो थानाय गुबुन 3 सुबुंखौ लेंहरदोंमोन। बे 3 सुबुंफोरनि मुङा नयनज्योति दास, दीपज्योति रय आरो राक्तिम रय। बृहस्पतिबारखालि बे 3 दायनिगिरिफ्रा CITनि मावख'आव नुजाथिदोंमोन आरो बिसोरो श्याम कानु महन्तनि जोबोद खाथि सोमोन्दो दंमोन। अजद होनाय बायदिब्ला रक्तिम रयआ श्याम कानु महन्तनि राङारि लेनदेननि मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होयोमोन। मख'नो गोनांदि बृहस्पतिबाराव असमिया प्रदितिन डिजिटेलआ श्याम कानु महन्त आरो रक्तिम रायनि खोमसि अध्यायखौ नोजोर होनानै मोनसे आबुं जर'खा लिरबिदां फोसावदोंमोन। बे लिरबिदाङाव हेफाजाबगिरि खारिथिजों लोगोसे बिसोरनि राङारि बेले-बेजेनि सोमोन्दैबो फोरमायथि होनाय जादोंमोन। बे समावनो श्याम कानु महन्तआ गोसोआरि महरै लासै गाज्रि जाबोगासिनो दंमोन। दा बे समाव श्याम कानु आरो सिद्धार्थआ दासान्दि खनले सोंनाय फिननायजों मोगा-मोगि जानांगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। गोबां समफोरावनो बर'नि माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बायदि समाजनि गनायजाथावै सावगारि एबा भिडिअ खालामनानै फोसावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबादिनो 2025नि BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ जेननायखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव UPPLनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर' आरो बिथांजों लोगोसे माखासे UPPLनि दैदेनगिरिफोरखौबो गोबां समाजनि गनायजाथावै नंखायै सावगारि एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव स्प्रेड एबा बानसावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो फिन आरोबाव प्रमद बर'खौ सासे बिबायारिजों रुजुनानै सावगारि खालामनानै फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। थारैनो बैसोर लाइमोनफोरा गावखौनो मा दिन्थिनो सानदों? प्रमद बर'ल' नङा, गोबां समफोरावनो माब्लाबा BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो बिथांजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ समाजनि नायथावै सावगारि एडिटिं खालामनानै फोसावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। जायफोरा बेबादि पस्ट खालामदों, फोसावदों, नंखायै बानसावदों, बिथांमोना माब्लाबाबो साना जे माब्लाबा समाव सोरनिबा फिसा दाय एबा फिसा गोरोन्थियावनो गिदिर दाय गोनां जानो हागौ एबा गिदिर खहा जानो हागौ। बेखौ नोंथांमोना सांग्रां जाब्लानो जाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।